नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों बेनो जाहैबाय नोंथांमोना थानानै रायखाबाय आंनि फरायसाफ्रा आंनो माखासे गिफ्ट होदों बे गिफ्टखौ आं दिनै नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आरो बे गिफ्टआव मा दं आं दासिमबो नायाखै आं नोंथांमोननो देखायगोन मा मा गिफ्ट दं आं खिन्थानो नागिरदों नै बिसोर गिफ्ट होदों नै बिसोर आंनो बे गिफ्टखौ फरायसाफ्रा आंनो मैया स्कुलाव फैनानै आंनो होफैदों नाथाय मा मा दं आं दा दिनै नोंथांमोननो खिन्थासिगोन आरोना बे गिफ्टखौहाय खिन्थानोसै होमबा बिथांमोना आंखौहाय थांसिगोन होननानै होफैदों फार्स्टआव ओमफ्राय आङो नै आर'नाइ दं नै बिथांमोना आंनो आर'नाइ होदों नै आं गोसानि आर'नाइ बायदों बेनि उनाव बे मोनसे खिथानि मा गिफ्ट होदों बिथांमोना बेफोरबायदि गिफ्ट फैबा बोरैबा मोनो गोसोखौ मानोना गावसोरखौ फोरोंनाय गावसोरखौ माखासे एडभाइस होनायखौ लानानै बिसोरो दिनै आं थांसिगोन होननानै मिन्थिनानै बे गिफ्टखौ होनाय जाबाय बे गस्ला होदों नै जा मोजां गस्ला होदों आखाइ गोलाव गस्ला होदों नै आखाइ गोलाव गस्ला कालाराबो डिप कालार जोबोद मोजां गथ'फ्रा जि मोजां कालारखौ फसायनानै होनो रोंदों बे जाहैबाय मोनसे गस्ला ओमफ्राय मोनसे दंबावो गिफ्टआ आं नायबावनि मा दङ बे मोनसे गिफ्ट दंबावो बे गिफ्टआव मा दं नायनोसै आङो बे जाहैबाय मा जायफोरनाखि मेट्रिक केन्डिडेट फरायसाफोर बे होफैनाय मेट्रिक केन्डिडेट फरायसाफ्रा आंनो होफैदोंनो रिजाल्टआ मोननो थांगासिनो दङ बिसोरो आंनो होफैदों नै गिफ्ट होदों बेबो गस्ला होदों नै हामगोन हामासो मिथिला आंनि नाम्बारखौ बोरै मिथिगोन आंथ' मिथिला बोरै बायनानै होफैखोथाय हामगोन बायदि मोनदां बेबो मोजां नै कालारा हामगोन हामनाया आं एसे उन्दै गिदिर ना हामो थेंक इउ साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम बे गिफ्टनि थाखाय आरो मोनसे गिफ्ट दंबावो बावदोंसो बिसोरो मोनसे गिफ्ट होबावदों आंनो नै गस्ला माबानाय गोजां बोसोर गोलाव बोसोर 12 बोसोर फरायसाफोरजों रिलेसनाव थाबोबाय आरो दिनै हठात गावनि लाइफनि थाखाय नागारनांगौ जानानै फैसै दा बेखौ जानो हागौ फरायसाफ्राबो गोसोखांदों आरो आंबो बिराद गोसोखांदों स' बेनिखायनो आङो थांनो हाया बोरैबा मोनदों मारै थांनो बोरै नागारनो वाव आंनो दै लोंनो सानफ्रामबो डिउटियाव थांबा दै लोंनो हयथ' फरायसाफ्रा आंनो बे जबखौ होनाय जाबाय बेखौ थेंक इउ साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम साबायखर जासिदों जाय फरायसाफ्रा दिनै बेबायदि गिफ्टखौ दिनै नोंसोर साननानै बोरै आंनो होखो आं आसरित मोनदों स' जेखियानो जाया मानो फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव दिनै रिलेसनखौ नोजोर होनानै दिनै नोंसोर फरायसाफ्रा दिनै आंनो बेखिनि गिफ्टखौ होबाय आंनो जोबोद साबायखर जासिदों साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आरो आं मिजिंथिदों नोंसोरनि उननि समावहाय जेनोखि थांखि आरो उद्देश्य लानानै फरायगोन आरो नोंसोरो जे उद्देश्य लानानै जे सिमां लानानै दिनै बेखौ कुसुगाव इउ एन एकाडेमियाव हाबबाय नोंसोरनि थांखिफ्रा जाफुंथों आरो नोंसोरबो नोंसोरनि सान्थौ आरो सानस्रिफ्रा गुवार आरो गोथौ लेभेलाव थांथों जेखि गेदेर गोलाव जानानै साख्रि बाख्रि मोननायनि उनावबो जेखि साख्रि मावाथों मानो समाजनिनो खामानि मावनो लाथों बर' हारिनिनो जौगानाय फारसे खामानि मावथों आरो इयुन जेनेरेसन जायफोरनाखि दिनैसिमबो जोनोम जाबावाखै
बै फरायसाफोरनि सुबिदा बै उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै दोनलांनो हाथों नोंसोरनि गासैबो जिउ संसारा गोजोनै गोजोन जिउखौ बारहोलांनो हाथों आं बेखिनिखौ आफा इसोरनाव नोंसोर बयनिबो साफ्रोमबो फरायसाफोरनि जानानै आङो आरज गाबबाय जेन' इसोरा नोंसोर गासैखौबो मदद खालामथों आरो सापर्ट खालामथों आं बेखिनिखौहाय दिनै नोंसोरनो आं बेखिनि हुबिसा आरो आसा मिजिं थिनानै आरो इसोरनाव नोंसोर साफ्रोमबो फरायसाफोरनि जानाय आरज गाबनानै आंनि दिनै नोंसोर होनाय जेनाखि गिफ्ट बेखौ खेवनानै नायनाय बिनि सायाव भिडिअ बानायनाय बेखौ आङो दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय आरो मिजिंथिबाय नोंसोरो जेरै उननि समावबो जायखि जिखि कलेजफ्राव हाबहैयाथों मानो जायखि जिखि स्कुलफ्राव फरायहैयाथों मानो जेन' नोंसोरो मोजां गोथौ गुवार सानस्रि लानानै बिमा बिफाजों गोरोबनाय समाजनि गिदिर मानसिखौ मानिनानै सोलिनो हानाय उन्दैफोरखौ अननो सोलोंनो हानाय बेबायदि गियान आरो सानस्रिजों बुहुमाव थांनानै थालांनो हाथों आं बेखिनि आसा आरो मिजिं लानानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ